Hello guys, खुलुमबाय welcome back to my channel Bibisika daimary लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा लामायाव खला सावगोन आरोना थालिर बिफां गायगोन माने दिनै आसिन दाननि लास्ट ना ओमफ्राय बेवहाय खला सावो आरोना जों बाथौआरिफोरा ओमफ्राय दुब्लियावबो alaribathi सावहैयो ओमफ्राय न'नि बारिफोरावबो alaribathi सावो ओमफ्राय लामायावबो alaribathi सावो आरोना थालिर गायनानै ओमफ्राय बिबारदो साजायनोसै माने माइनाव बरायगोन ना स' लोगोफोर भिडिअखौ बिदिबा जोबजासिम नायलांदो लामायाव थालिर गायना बिबार साजायनायखौ आरो alaribathi सावनायखौ ना मा होनो थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिबार खानो माइदो लोगोफोर माला साजायनो माला सुनो थाखाय आरोना नैबे सान्द्रियाव लोगोफोर थाब जानायनि बाजिदांदो लोगो नांना सुबाय बिबार मालाखौ सोर सासे आनै खिथा सोर सासेया बियो न'नि मन्दिराव alaribathi होग्रोबाय माने बेखौ होखांनासो लामानि alaribathiखौ फोजोंनो हायोना स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ नै न'नि लामायाव गय बिफाङाव लारि लारि alaribathi फोजोंदो न'नि बारियाव alaribathi फोजोंदो जाहाथे फिथाइ सामथाइया थायो गाइस जों दा मन्दिराव खुलुम थांनो मायदो माने गाबागाव मुङाव माने न'खराव खैजोन दोङो माने alaribathi सावनांगौ आरोना दिनैनि समाव लास्ट आरोना ओमफ्राय बेयाव जोङो दा खुलुमनो थांनो मायदो बाजैमुबो आइबो आइ थाङानो बाजै दांदो माने जोंहा न'खराव खैजोन दङ बिनि सावना फैगोन आरोना बिनि मुङाव alaribathiखौ स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ मोनाबाय माने मोनाबिलियावसो सावखायोना गाबबाय ओइ नायलाय आदामोन आब'मोन नांलायदोलाय दे मैया आदा आब'
मोजां ना खबरा होनना बुं दे जों थांसै दा होनना बुं दे दे थांसै जों होनना बुंला गाव गोसोबाल'सो बुङो स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थांनोसै जोङो लोगोफोर नै जोङो थानसालियाव मोनफैबाय आयु एसेबां समायना नुदो नायलाय आलारि बाथि फोजोंनायखौ जोंथि माथिनो दुखु दाहाफोरानो स्रां खारलायलायगोन बावगारलायगोन आरो एसेबां समायना आयु गोजानाव जुम खालामदों नोङो खामाखै लोगोफोर नै आलारि बाथि फोजोंनो नागिरदों माने जोंहा न'खराव खैजोन दोङो बिनि मुङाव सावगोन आरोना जाहाथे साननाय हनाया सोरां जायो बा साननाय हनाया जाफुङो इसोरनि अननायाव आंनिया रिसुलेसना मोजां जागौमोन आरो ना लाइट होबावबाय जाबाय गावजोबदोसो